हाग्रामा महिलारिजों लोगोसे प्रमद बर'नि खुंथाय सरकाराबो होनांसिगोन जौगाथायनि हिसाब। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल खुंथाय सरकारनि 20 बोसोरनि हिसाब होनांसिगोन। 2003 निफ्राय 2023 सिम जौगाथायनि हिसाब बिदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। नंगौ, हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर खुंथाय सरकारजों लोगोसे हिसाब बिबावदों प्रमद बर'नि 2 बोसोर खुंथाय सरकारनि। मख'नो गोनांदि 2003 मायथाइयाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दाफुंदों। बै समनिफ्रायनो दिनैसिमनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल खुंथायनि सरकारनि गासैबो जौगाथायनि हिसाब बिदों बिजिरसालिया। मिरु सरकारनिफ्राय बै समाव बेसेबां पुन्जि हरामोन आरो बे रांफोरखौ बबेयाव माबादियै बाहायनाय जाखो, बेफोर गासैबो खरसा जानाय फोरमानफोरखौ नागिरनानै बिटिआर सरकारनि बिबानगिरिनो नटिस दैथायहरदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। थारैनो बै समसिमाव बेसेबां लाइमोनफोरा साख्रियाव थिसनजाखो, बेसेबां सुबुंफ्रा गावनो गाव गसंथानायनि लामाखौ नागिरना लानो हाखो, बेफोर गासैबो हिसाबनि फोरमानखौ बिदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बेयावनो मख'नाया जोबोरैनो गोनांदि बिटिआर गोरोबथा जानायनिफ्राय काउन्सिल खुंथाय सरकारखौ 17 बोसोर समसिम सामलायदों हाग्रामा महिलारिया। ओरैहाय बिटिआर गोरोबथा जानायनिफ्राय 2 बोसोर खुंथाय सरकाराव दं प्रमद बर'आ। मोननै जारिमिन गोरोबथा जानायनि उनाव बर'फ्रा राजखान्थि, रांखान्थि, हारिमु आरो सामाजिक मोनथाया बेसेबां रैखाथि गोनां जानानै दं, बेनि सायावबो गुबै फोरमाननि हिसाबखौ नागिरदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। गुबुन फारसेथिं बर' राइटार एकाडेमिजों लोगोसे गोबां आफादफोरा गोदानै सागान जानाय बिटिआर गोरोबथाखौ सांग्रांथि होनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL होदोंमोन। बे गोदान गोरोबथाया बर'फोरनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हाया आरो बिटिसिनि गोहोखौ दानख'नायनि गोख्रों अजद। बे अजदखौ बर'नि माखासे आफादफोरा दैखांदों। नाथाय बेनि अनगायैबो 20 बोसोरसिम सालायनाय बिटिसि आरो बिटिआर सरकारनिफ्राय जौगाथायनि गासैबो हिसाब बिदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बबेखानि सिगांनि आरो दानि सरकारा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनो 20 बोसोरनि हिसाबखौ माबादि होगोन, बेखौ फैगौ समासो फोरमायगोन। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।